गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे सिम्पोल गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दायो नै आङो रौतायावहाय थांनो ओंखारदों। रौतायाव थांनो ओंखारदोंबाबो आंहा मा होनो आङो माबा माबि सुनाय सोलोंबाय थादोंमोन ना, बेयावहाय थांला आङो दोनथ'स्राबाय। जोंना माबाया रौतानि मिटिङा जाथारसिगोन सप्तासेसोल'सै आरोना। ओमफ्राय बेयावहाय मोसानो बुंबाय थादों जोंहा मुथुआ, बिनिखायनो एसे मोसानोसै होननानै सानबाय आरो। ओमफ्राय दिनैनिफ्राय एसे रिहार्सेल खालामनो नागिरदों जोङो मा मेथाइखौ मोसानाय जागोन आरो जोंजों सोर सोर मोसाफागोन बेफोरखौनो एसे ब्लग भिडिअ बानायनानै देखायनोसै आङो। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना। सिलिका जाना लानानै खावलायनो फावखौनो खुंलायलायदो। फैदो बिदिब्ला भिडिअखौ जल्दि जागायलांसै। बाय बाय। जा थान्दाखा नै निहिर गोलैनायजों माबायदि नुदों गुमलाला उखुन्दै खुनाय बायदि। दामानि फुङाव जा निहिर गोलैखादोना थान्दा थान्दा जाखादों। ओमफ्रायो आंजों मोसाफागोनफोरा क्रिस्टि मोसादों नालाय, ओमफ्राय नै बिसोरो क्रिस्टि मोसागासिनो। ओमफ्राय बिसोरखौनो एसे भिडिअ लाहैग्रोबाय आरोना आङो सहैग्रोनायखाय। खनानिया माबोरै मोसाबाय थादों बै लासनिया? आंथ' मोसानो होननानै जा थाब थांदोंमोन। ओमफ्राय बिसोर क्रिस्टि मोसाग्राफोरा मालाय समखौनो सोलाबला, बिनिखायनो मोसाफाग्राफोरखौ जोङो बेलेगसो लानो सानबाय आरो। ओमफ्राय नै जोङो साब्रैल'सो सहैग्रोदोंमोन नालाय, साब्रैजोंनो एसे रिहार्सेल खालामग्रोबाय। ओमफ्राय गाबोननिफ्राय ज' मोसासिगोन आरो। ओरैनोथ' मोसाफाग्राफोरा 10 जन दं। अनजिमाया आंनि फिसौ जायो, दायो बिथाङा मोसागोन।
आंना भिडिअ'आ एसे चेन्ज जाबाय माने बे भिडिअ'आ दाखालि बावैहाय आङो न'आव थांनायाव लादोंमोन ओमफ्राय मोनसे ब्लगबो जाया नालाय बेनिखायनो बेयावनो एसे होफादेरनाय जाबाय मागोआवहाय आङो पिकनिक जानो होननानै लोगोफोर लादोंमोन नाथायबा सम सोलाबलायासै टाइमफोराबो मोनथारा नालाय आजिखालि ओमफ्राय आरो जाहा मुथुआबो जाय दिनाखालि पिकनिक जानो होननानै जोङो सानदोंमोन बे दिनाखालिनो गेस जानानै एसे बोरैबा जाबाय गोबाबाय थानानै ओमफ्राय जोङो पिकनिकखौनो जानाय जायासै ओमफ्राय जाहा न'आवहाय दाउ बुथारनायखाय आंखौ ओंखाम जानो लिंहरदों आरोना जोंहा न'आवहाय बिदिनो माबा माबि जाबाथाय आंखौ थब थब गोसोखाङो ओमफ्राय आंबो लिंहरनायखाय थांबाय आरो पिकनिकबो मोनजाखायाखै होननानै ओमफ्राय नै सहैनायजों खोमसि जानायजों माने मोनाबाय ओमफ्राय नै जाहा मारबिना सना थुख्लिगारिया माबायदि देलायनानै दङ एसे भिडिअ लानोसै नै माखौना हरदों मा जादों गाराय ओमफ्राय बे चिप्सनि पेकेटआ थुख्लाबबाय दं बेयो खालामबाय थायोना मेथाइ जानाय नोङो आखाव लायोना बियो मेथाइ जानाय माबिने मालाय हेरे हाय दे हाय दे बाय होलाय बाय दे टाटा होन मालायखौ टाटा होआहाय बियो जोंहानाव मानसि थांथारनानै थांनानै थिननाय थांनो हाया होननानै थाङासै निला लांबालाय थांनो हागोन आलासिया दासो साफा नुदों आलासिया माखौबा बुंदो मागोनि आलासि जानो फैदो रुपालिमोननाव नै आं दहाय न'निफ्राय बेग गिदिर लाना फैदोंमोन ना जाहा रुपुलुनसो लाबोदों आरोना बेगखौ जाहा रुपुलुआ मोसानो थाहैसिगोन नालाय रौतायावहाय आदा मास ना 13 दिन ओमफ्राय ड्रेस ओरि लांनो नागिरदों आरो गोजां बोथोरबो नालाय कम्बलफोरबो लांनांगोन दख'नाफोरखौ सोनो नागिरग्रोदों नै नोंबोसो लांनाय ना बेखौ नोंनिया फिसा फिसा मोनदां दख'नाफोरा माय गिदिर जायोना मालाय मारबिनाया बिबौजों बामजानानै अर सायगासिनोमोन ओमफ्राय आङो बेखौनो एसे एदावथ'नो भिडिअ लाबाय थादोंमोन ओमफ्रायो खामखौलाय जाखांबाय आं जानाया लकेल दाउ जानो लिंहरनाया जामारबायबो ओमफ्राय आङो जानाय मानाय संनाय मानाय जेबो भिडिअ लानाय जायासै ओमफ्राय न'नि मानसिफोरखौबो आं भिडिअखौनो लानाय जाथारासै थांनानै दसे माबाय अर सायबाय ओमफ्राय फिथा आरि जाबाय ओमफ्रायो खाम जाखांनानै उन्दुनायानो उन्दुनाय थर गैला आरोना थाबनो उन्दुबाय आङो ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैगोन दे लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै बाय बाय